खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ धेमाजि जिल्ला सुख्रिंबारि गामिनि बिस्ति नार्जारिया थांनाय मैया रुंसारि जाबाय। मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव हाथियार लानानै मैखोमै बाहागो लाबोनाय 32 बेचनि एन बिमान बिबुंजों मिथिनाय बिस्ति नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिबोना थांनाय सानाव जोबथाहांबोयो। बिथाङा आथिखालाव दिखियाजुलि थाइगिरगुरि गामियाव थायोमोन। नैथि खौराङाव दङ तामुलपुरनि भारत भुटान सिमायाव गारिजों लोगोसे आयेन बेरेखायै पेट्रल लाबोनाय सुबुंफोरखौ हमदों। आथिखालाव आयेन बेरेखायै जौ, पेट्रल आरो डिजेल बायदिनि फालांगि खालामनायनि हेंथायै सिग्रोमनाया गोख्रोङै सोलिगासिनो थानाय समावनो तामुलपुरनि दारांगामेला पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायजों थांनाय हरनि समाव भुटाननिफ्राय आयेन बेरेखायै पेट्रल लाबोनाय गंबा गारिजों लोगोसेनो सा 7 सुबुंखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि AS01 AK 0447, AS01 AF 6383, AS01 AP 7507, AS15D 9284 आरो AS01 AT 1245 नाम्बारनि गारिफोरखौ पुलिस बिफाना हमनो हायो। बेनि गेजेरावनो गंथाम सेन्ट्र' गारि, गंसे एल्ट' गारि आरो गंसे बलेर' गारिजों 500 लिटारनिबो बांसिन पेट्रल जब्द खालामनो हादों। गंफ्रोमबो गारियावनो नांगौनि बांसिन थाव टेंकि बानायनानै लाबोनाय जायो। हरनि समाव भुटाननिफ्राय आयेन बेरेखायै फालांगि खालामनो पेट्रलखौ लाबोबाय थानाय समावनो दारांगामेला पुलिसा बिसोरखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे सुबुंफोरा भुटान हादरनिफ्राय खम बेसेनाव लाबोनानै तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव थावफोरखौ गोबां बेसेनाव फानगासिनो दंमोन। तामुलपुर जिल्लानि गय गला, गालामाल गला, साहा गला बायदिफोराव आयेन बेरेखायै पेट्रल फाननाया सोलिगासिनो दंमोन। पुलिसजों हमजानाय सुबुंफोरखौ दुर्गा बाहादुर प्रधान, नितचल आली, जितेन दैमारी, ताइजुद्दिन आली, फालुराम मण्डल आरो राजु दास होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 17 जानुवारि खालि हरनि समावबो गं7 गारिजों लोगोसेनो सा 6 सुबुंफोरखौ तामुलपुर पुलिसा हमदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ पुलिस बिफाना उम्रांसु खैला खनि जाथायजों सोमोन्दो थानायफोरखौ सिग्रोमगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला दासिमाव सा 11 दायनिगिरिफोरखौ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGP GP सिंहखौ CRPFनि डाइरेक्टर जेनेरेल महरै थिसनबाय। बाथि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सेफ आलि खानखौ गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय हमजानाय दायनिगिरि बिजय दासआ गावनि दायखौ सिमान लाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजय दासआ गंसे रेस्टुरेन्टनि वाइटार आरो मुम्बाइ पुलिसा रोखा खालामदोंदि बिजय दासजों लोगोसे महम्मद इलियास आरो गोबां सुबुंफोरनि मुंफोरा सोराङाव फैदों। द'थि खौराङाव दङ मिथिनो मोनै बेरामजों सुबुंफोरनि थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं। बे गिख्रंथाव जाथाया जादों जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि दरसे गामियाव। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दासिमाव सा 16 सुबुंफोरा गिख्रंथाव बेरामजों जिउ गोमाबाय। थांनाय 45 साननिफ्रायनो जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बदाल गामियाव मिथिनो मोनै बेरामजों सुबुंफोरा थैगासिनो दङ। बे बेरामनि सायाव देहा फाहामगिरिफोरा नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय दासिमबो सुबुंफोरनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि लोमजानाय, सानाय आरो सांग्रांथि गैयै लैखोनफोरखौ भुगिनांनाय सुबुंफोरनि देहायाव नुनो मोननाय जादों। सासे देहा फाहामगिरिया फोरमायनाय बादिब्ला बेरामिफोरनि MRI स्केन खालामनायाव मेलेमाव एडेमा मोननाय जादों आरो मेलेमनि टिस्युआव लाव लाव मुवा सोमजिनायखौ नुनो मोनदों। बे बेरामनि जाहोनफोरखौ बुजिनो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय हादरनि गाहाय फसंथानफोरनि रोंगौसाफोरखौ थिसननाय जादों होनना सुलुङा फोरमायदों। दायो जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्लानि बदाल गामियाव गुबुन जायगानिफ्राय थांलाय फैलाय खालामनायखौबो बन्द खालामनाय जाबाय। स्निथि खौराङाव दङ कार्बि आंलं जिल्ला एबसुनि गोदान आफादगिरि महरै कल्याण राभा ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै रनजित खाख्लारिखौ सायख'नाय जाबाय। दाइनथि खौराङाव दङ मासबाद पुलिसनि संदाननायजों 44 किल'ग्राम गान्जा हमनो हादों। अदालगुरियाव फिन पुलिसनि संदाननायजों थांनाय मैयानि हराव मासबाद पुलिसा 44 किल'ग्राम गान्जा हमनो मोननायजों लोगोसे सानै गान्जा रोगाग्राफोरखौ हमनो मोननाय जायो। मासबाद पुलिसनि SI कुशल चन्द्र नाथनि दैदेननायजों लालपानि पुलिस थानानि हेफाजाबजों आसाम अरुणाचल सिमानि निजोरा सेन्टारनि साखाथि
गुदु हाग्रा ओनसोलनिफ्राय बस्ता मोननै 44 किल'ग्राम गान्जा हमनो हायो। गान्जा रोगाग्राफोरनि दोलोआ खारखोमादोंमोनब्लाबो बिसोर सानैखौ हमनो हायो। हमजानाय गान्जा रोगाग्रा सानैया मासबाद चुटिया बस्ती गामिनि 33 बोसोर बैसोनि बालेराम बसुमतारी आरो 2 नं दोनस्रि खबसार गामिनि 42 बोसोर बैसोनि उत्तम नार्जारी होनना मिथिनो मोननाय जादों। हमनो मोननाय गासै गान्जानि बेसेनखौ 4,40,000 रां बेसेननि जागोन होनना पुलिसा मिथिहोयो। दायो मासबाद पुलिसा 03/25 केसनि गेजेरजों नायबिजिरनायखौ जागायो। गुथि खौराङाव दङ गागि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय मानगोनां बिद्यासागर नार्जारीनि फैमाल सुंद' सल' बिजाबखौ पदमश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जायो। जिथि खौराङाव दङ उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेलायाव मैया बेलासिनि 4 रिंगासो समाव गिख्रंथाव अर खामदों। सिलिन्डार बेरफ्रुनानै खामनाय अरजों सिबियारिफोर थाग्रा गोबां टेन्टआ खामनानै सेवहांगार जायो। 11थि खौराङाव दङ थाद'नाय गैयै दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव बिपिएफनि सोद्रोमाफोरा जयेन जादों। फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बनरगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा थाद'नाय गैयै बिजेपि दोलोआव जयेन जागासिनो दङ। एमसिएलए राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै मागुरमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय सा 48 आइजोफोरा मैया एमसिएलए राजिब ब्रह्मनि न'आव फैनानै बिजेपि दोलोआव जयेन जाफैयो। 12थि खौराङाव दङ दिसपुराव मन्त्रि पियुष हाजरिकानि खौरांगिरि मेल। आख्रासुआ 21 अक्ट'खालि 12 घन्टा आसाम बन्द फोसावनायखौ बोखांना लानो खावलायदों मन्त्रि पियुष हाजरिकाया। 13थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सालाकाथि दख'रा एबसुनि गोदान आफादगिरि महरै दनेन नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै जांगिला बसुमतारीखौ सायख'बाय। 14थि खौराङाव दङ बदलपुर बर' गुदि फरायसालिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवबाय। धेमाजि जिल्ला जनाइनि रामदन दिखारि गामि पन्चायतनि बदलपुर बर' गुदि फरायसालिया दैबानाजों खनले खुरखानानै गुबुन गुबुन जायगायाव जायगा लानानै फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंबोबाय थादोंमोन। लालि दैमानि खुरखानायाव बदलपुर बर' गुदि फरायसालिखौ दाबथाम जायगा सोलाय फोरोंबोबाय थानो गोनां जादोंमोन। गाहाय फोरोंगिरि बिग्राय खुंगुर बसुमतारीया गावनि हायावनो सरकारनि हरनाय फरायसालिखौ लुफुंना होबाय आरो बे फरायसालिखौ 18 जानुवारियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बदलपुर बर' गुदि फरायसालिखौ रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बेखेवनानै होयो गाहाय फोरोंगिरि बिथाङा। 15थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि 4थि दख'रा एबसुनि गोदान आफादगिरि महरै लहित कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै रिंखां ब्रह्मखौ सायख'बाय। 16थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि रामफलबिल दख'रा एबसुनि गोदान आफादगिरि महरै जहर ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै मुसुखा बसुमतारीखौ सायख'बाय। 17थि खौराङाव दङ सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया 18 जानुवारिनिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव देहानि फाहामथाय लागासिनो दङ। बिथांनि देहानि थासारिखौ खौरां लाहैदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। 18थि खौराङाव दङ पद्मश्री बिमल रय अपेन इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2025 आव बाक्सा जिल्लानि माखासे गेलेगिरिफोरा देरहानो हादों। सोनाब बंग रायजोनि खुदिराम अनुशीलन केन्द्र कलकातायाव खुंजानाय बे गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे एस'सिएशन आसामनिफ्राय जानानै बर'नि आगोमा फिसाफोर फारियै रातुल बर', नन्दिता बर', देंखोस्रि बर', दानसोरां बर' आरो रबिता स्वर्गियारी बिथांमोना गावसोरनि गोख्रों नाजानायजों सनानि मेडेलखौ देरहानो हादों।